No, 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 no. One get Jabai. Oh, hello guys, welcome back again. Ani moनसे गोदान भिडिअ गासिबो बरनाय जाफिनलायबाय। मैया हराव हादोंमोन आरोना पुरा अखा हादोंमोन हर ओमफ्राय दय फुंजासिमबो हादोंमोन आरोना ना मा होनोमै दा ओमफ्राय नै दैफोराबो दाबो इफोरावबो दों आरोना नै इफोर पुरा सिजोबदों ओमफ्राय खानसालियाव दैया गोलैयो आरोना नै इनिफ्राय दैया गोलैयो आरो खानसालियाव नै पुरा दैखो इयो होनानै दोननो गोनां जायो आरोना होमबासो दैया थाबगोन नालाय होमबाबो बाकिया सिजोबदों आरोना हाय हेल' ओमफ्राय मा खालामदों बारनो न'आव थास्लायस्लाय दिनै माने जोङो एसे ओइ फोथाराव थांनो ओंखारदो आरोना मैगं लायनो ओंखारदो माबा आबौ लानाव आरोना आबौआ जा हाजोआव थायो नालाय ओमफ्राय मैगं लायनोसै मैगं माने जेबो मैगं गैया जा मात्र मुला दं आरोना मुलाखौ लाना फैनोसै ओमफ्राय गुन्द्रुक बानायनोसै आरो नोंसोरनि बाजैखौ इमान सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ आरोना बे भिडिअनि गेजेरजोंनो नोंसोरनि बाजैना 1K जानो थांगासिनो आरोना बारा गैला 10ल'सै आरो 10-20 साबसक्राइबार नांबावगौ शेयार खालामना होबानो जाबाय थाबैनो 1K खालामना होदो आरोना मोनसे भिडिअजों इमान सापर्ट खालामदों नोंथांमोना बेनि थाखाय थेंक इउ स' माच दाबो सान्दुं गैया जेबो गैया एकदमबारे दोमैलु गोजा मानोना अखा हां हांसो माने गोसोम नै दानबा जों थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर थांबाय थानोसै ना मा होनो मैथा बेबायदिनो सासे पुवालि दोङो आदानि फिसालाया माने बेफोरबायदि अखा हानायाव जन्था मुजा गाननानै माने ज' बेरायनो बिराद मोजां मोनो नालाय गोजांस्रोम जाबाथाय माने ना दिना नै इमान बरिया जाना दोङो मौसमा मेथाइ लादो आरो मिमि लादो आरो एसे हांनो जासिगोन एसेल'गोन नामा होनदों नों बुंना नों पाकेटाव जादों आं आखायावनो जागोन मना लाग्राया एसे मैगं मना लाग्राया बा उमबो मैगं लाना मोनजासिगोन आरो नोंलाय ख्रुम होनलायदों जादों मेथाइ दानाबा जों ट्रेन साइटिङाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय थांबाय थानोसै जों नुदोंना फिसाना बे फोथारावनो थांगोन आरोना जोङो मुलाखौ लायनो थाखाय एकदमबारे आंनि सेनिफोरा नै आंनि फौजिफोरा माने गासिबो माने आंखौ नुबानो बासटाब ना फैजोब माने बिसोर मेथाइ मोनजायो नालाय खिन्थु दिनै मोनजादिया बिसोर मेथाइखौ माने दिनै बोथोरा बिराद जोबोद समायना जादों आरो नै एकदमबारे पाहारथिंबो पुरा जोमैफोराबो गोसोम थाथ'लाय थाथा बे आंनि फंबाय आरोना बेसे क्लासाव फरायदों दा क्लास 9 बेनाबो मोनसे चेनेल दङ आरोना ओमफ्राय नोंथांमोना थांनानै चेक खालामनानै साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरोना डिसक्रिपसनाव लिंकआ थागोन मा नाम चेनेल नामा New Gamer 0YT YT ना माने इमान गोलावखा सोरबा सार्च खालामना मोनाबो जानो हागौ ओंखायनो आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनगोन आरोना ओमफ्राय साबसक्राइब खालामना होनांगोन ना होनांगौब्रा साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरोना बयबो ओमफ्राय लोगोसे शेयार खालामना होबानो जाबाय आरो फंबायनि चेनेलखौबो मा भिडिअ एगार ओमफ्राय नोङो गेमनि जाय गेमिं मोजां मोनो गेमिं चेनेल फ्रि फायार दाना फ्रि फायार जाय मोजां मोनो बेनि चेनेलाव थांनानै साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरो लादेला थाबायलांदों माने दुस थाबायनो हादो निदियाव थाबायनो हाया माने नै ओमफ्राय उन्दैसो थाबायदो माने लोगोफोर नै इनिफ्राय ओंखारनांसिगोन आरोना फै ओमफ्राय ओंखारनोसै ओमफ्राय ओंखारनानै मोनथारसिगोन आरोना बारा गोजान गैलाय नै दैखौ बारनांसिगोन आरोना लोगोफोरजों दा मा गंगामा थान्दाखालै दैमायाव दुगैनांगौबा दा थैखाबाय आरो लाबाव आरो बस्था बायदि सेन्देल आंना बिदिनो आरो खिन्थु आंना कालारा बेलेग आरो दैया माने फ्रिजाव दोननाय दै बायदिसो माने ना दा बिराद गुसु जादों माने मानो होनबाथाय अखा हादोंमोन ना दिनै ओमफ्राय आरो दिननिफ्राय गोजांनाय बांसिन जागोन बायदि मोनदों मानोना आङो लकेसना बिराद मोजां पिकनिक स्पट बनायनो पिकनिक सिकनिक जानो आरोना नै स्रांखा ओमफ्राय लोगोसे माने भिडिअ बानायनो बा मिउजिक भिडिअ एलबाम बानायनोबा बिराद मोजां जागोन आरो बेनोमोन आरो बोरायनि बेसर बागाना आरोना नै बिबार दाख्लै साननैसो बिबार बारदोंमोन ओमफ्राय बिराद समायना नुदोंमोन दा बिबार बागाना गैला आरोना ओमफ्राय मुला बागाना इनो मुला बागान मुलाया दंना गैला नायनो मुलायानो गैला माथो ओरैनो दोंनो माने बोराय मुलाया जाजाया नामा नै जाजाया गुन्द्रुक बानायनायालाय जायाना दों आरोना दोंनायालाय मुलाया नै बेखौ लांसै दा गुन्द्रुक बानायनायालाय जायाना इखो माने गुन्द्रुक बानायना जाबा बेलेग जायो नालाय फोराननानै गुन्द्रुक बानायना जागोन नालाय दा इदिया जेबो नङा माने लांजायो फिसाबाबो फुरु दे
फु Bulan mabaw. Oमफ्राय नै माने फुगासिनो मुलाफोरखौ एसे बासिनानै लांनोसै नैबेफोराव मोजां मोजांखौ लाबलाय जोंना मुना लाग्रायाबो नै अन्थावथाव माबाफोरखौ लाजोबखागोन ओमफ्राय नै हिर' जालायलै स' लोगोफोर नै मुलाफोरखौ फुखांबाय आरोना मनासे लाखाबाय बोरायनि मुलाखौ माने फिसा फिसा सब अखा हानानै गुबुजोबना दंमोन माने ना बेफोरखौसो लानाय जादों बै बोराया मा फोरानदोंथाय अमा बेदर जालांगोन खावनानै जालांनायसै र' दरसे दरसे जालांसै ना अ नै ओमफ्राय इथिं मुला गुन्द्रुक दङ मुला गुन्द्रुकजों अमा बेदरजों जालांनांसिगोन सब माने सिबिं गोजा आरोना बै इथिं गाबोननिफ्राय गुन्दाफोर फैदों माने गुन्दाफोर फैदों माने सिखावबाय दुजोबखायो माथो मानसिफोरखौ मालै सिबिं आरो नायखौ मैया बुखांबायनो मालाबा लाखांबायबो नालाय थांसै मा आं न'सिम लाखानांगौ जाहैबाय थांबाय थानोसै ओमफ्राय नै बोरायनि केम्पखौ गारनोसै आरोना गथ'फोरा फैदोयै माने फ्रि फायार गेलेनो होननानै गेम गेलेनो होनना फैदो आरोना बोरायनि फोथाराव इथिं नङाना जाम्बा लामाया इथिंसो बावगारबायानो माने लामाखै थिखोनो हायाखै नामा नों गिलिर आखाइ सुवाबजोबदो सादो आखाइ सुवाबजों थिखोनो हायाखै मानसियानो बोलो गैसै होमबालाय मानोथो आखाइ सुवाबदो होननानै थिखोनो हायाखै होनना बुंदो थगायलाय जायाखै ना फै थांसै फै हर मुलिया आंनो मुलाखौ लानानै थांबाय थानांसिगोन बारा थाजाबाय थायाना न'आव थांनानै मुलाखौ आरो जिरैनोबो नांगोन नालाय ना मुद्रु बानायनो थाखाय स' नै लोगोफोर दैखौहाय माबाबाय न'आव मोनफैबाय आरोना नै न'आव मोनफैग्रोबाय अबाव मेथाइ दामदो मुलाखौ दाना लुसिगोन मा नायदो रुदो मुलाया सोमनो माबा हाफ्रा सिङाव गोजालांजोबदों गुन्द्रुक जासिगोन नेपालि गुन्द्रुक खुवा होनना बुङोना दाना बै गुन्द्रुकफोरखौ माने गुन्द्रुक सोमलांबाय आङो मुलाफोरखौ गुन्द्रुक खालामनो थाखाय हाना लानांसिगोन नालाय हाखानांसिगोन आरोखि सानै साथाम हानांगोन नों हाया बेखौ बबाव थिखोनो नोंलाय जाम्बा नायदो नोंलाय नोंनि साबसक्राइबारखौ नायदो आंनि 1K जाथारसिगोन नै लोगोफोर 1K जाथारसिगोन नै नोंसोरनि बाजैना थाबनो खालामना होदो 1K जाथारसिगोन बारा गोबाव गैला 988 जासिगोन Oh my god लोगोफोर 999 जल्दि 1K जाथारनोसै जादों जासिगोन बारा गोबाव गैला जासिगोन जादोलै जादो मा दाबबो जाया जादो दै केला आयै जालानो माथो जालानो जाखाबाय पाक्का 1K जाबाय 1K मोसा 1K नै लोगोफोर नै 1K जाबाय बादावदो दै अन्था बादावनो माबायदि होदावखादो मालाय इमान गोसा ग्रावनानै बादाव 1K जाबाय आरोना लोगोफोर स' लोगोफोर 1K बाजिना जाबाय आरोना नोंसोरनि बाजिना दिनै 1K जाबाय मैया भिडिअ हेगारनानै दिनै 1K जाबाय आरोना बेनि थाखायनो बिराद खुसि नामा होनदों नोङो बिराद खुसिखा आङो ओमफ्राय दा मावना लानांसिगोन जों खामानिखौ बेखौ मुलाखौ हानानै लाजोबनांसिगोन आरो ना लाल साहा फुदुंदो नोङो दै दिनै 1K जानायनि नामाव इसोरनो जोङो पार्टि होनोसै आरोना इसोर सानैनो पार्टि होनोसै लाल साहा लोंहोनोसै ना लाल साहा लोंहोनोसै माने इसोर सानैनो दिनै पार्टिनि नामाव 1K जाबाय नालाय खुसि मोनदोंना मोनाखै बिराद खुसि मोनदों आङो माने 1K साबसक्राइबार जानायनि थाखाय थेंक इउ गासिबनिसिम लाल साल लोङोबा जानो नङाना मा मालाय मा नांगोन मेथाइबो नांगोन मेथाइबो होगोनब्रा दे होमबालाय सल'फोर दानबा मुलाखौ हाना लानोसै आरोना गोजांदों बिथिं मुलाखौ हाबाय थानोसै खामफ्लाय लानानै हाबाय खामफ्लाय लानानै लानो हायाखै माथो हादों आंलाय अबा खामफ्लाय लानानै आं बाहागोमोन
Kajal dapat ya kajal. Kajal. Kajal ang bakal lah. Jabai. Orange. Nggak kayak gitu digunakan. Ang sasu ini mau buat dalainya tanggen. Ang di mana ya ang mesti kayu. Dia kau betah kau. Oमफ्राय नै इसोर दाना मुलाखौ हागासिनो दङ ओमफ्राय आङो ओइहाय नै साहा फुदुंनो थाखाय माने अर जरायदोंमोन आरोना ओमफ्राय नै बे दाउआ मारैबा दुरबलथार आरोना नै दुरबल जाथारबाय इयो थैसिगोनसो खोमा दाउआ नै दानाबा कमप्लिट जाबाय मुला हाना लानाया मोननैसो दंबावो आरो ना इखौ दा हानोसै लाल साया कमप्लिट जाबाय लाल साया मोनबाय दानाबा लुनानै लाबाय लाल साहाखौ लोंसै ओमफ्राय नै बिस्कुटआ माने लाबोदो आरोना 10 थाखानि 20 थाखानि लाबोना सानैदों मोनसे दिनैनि 1K साबसक्राइबार कमप्लिट जानायनि माने इयो 3 दार नाइसनो पार्टि आरो मोनसे फिसा दानाबा लोगोफोर आं भिडिअखौ गोलाव बानायबाय थाला आं बेसिमाव दोनसै आरोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरो